खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 18 मार्च 2022 इं सुक्रुबार बारायनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनानै होनो लादों आं रिमा बसुमतारिया। मेष राशि माबाफोर मुवा बेसाद बियोब्ला मोननो हागोन, गोजोननाय मोनगोन। बृष राशि बायदिसिना साननानै गोसोआव गिनाय सोमजिखांनो हागौ, सांग्रां जानानै थानाया गाहाम। मिथुन राशि बोरैबाफोर मेगना गाज्रि जानो हागौ, मेगनखौ सांग्राङै लाखिनांगोन। कर्कट राशि मोजां खामानि मावनायाव थुलुंगाखांनो हागोन, फारफ्रोमथिंबो मोजां। सिंह राशि मानिबा जाहोनाव दुखु मोननांनो हागौ, गोजोननाय गैयैजों सम बारहोनांगोन। कन्या राशि मोजां मोननायफोर दङब्ला लोगो हमनो हागोन, दौलेंआ गोरा जागोन। तुला राशि मानिबा जेंनानि थाखाय दोहोना जोबस्रांनो हागौ, जेखि जाया गोसो हमथानानै सोलिनांगोन। वृश्चिक राशि बायदिसिना खामानि मोननायनि खाबु दङ, जेखियानो जाया नाजानांगोन। धनु राशि सोरजोंबा गोसोआव दुखु मोननाय खोथा बुंजानो हागौ, गोसोखौ लोरबां खालामनो नाङा। मकर राशि सोरजोंबाफोर बायदिसिना होननानै निन्दा होजाबायनो हागौ, गोसो हमथानानै थानाया गाहाम। कुम्भ राशि जेखि जाया बादायलायनायफ्राव देरहासार जानो हागोन, जेरावबो मुं गोसारहोनो हागोन। मीन राशि गोसो थोनायनि बान्दोआव गोरा जागोन, सेंग्रा सिख्लानि थाखाय मोजां सान। दिनैनि फान्जामुथिया एसेनोसै, गोजोन्थों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548525542, 94357592226 आरो 60018993887 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।